बेबो थागोन बेबो गारजाया गोसो सिङाव बे सोमजिनाय बुस्थु नालाय मैखुन बायदि बेरखांबोयो बे माइ जिगाब फबना दोनना गुसु गरम जाबा बेखौ होबथाजाया मिथिबाय आरो बेखौ होबथानांगौबा बिखा संफ्लखौनो हाफ्ल'नानै फिनजाब गारबोनांगोन होमबासो गोसथोलायनाया जोबगोन गोसथोलायनायाबो थागोन नोंखौ आरामै जाहोनो थाखाय आङो ओरै थोरै जागोन नोंखौ गारियाव आं थिखांगोन बोसोर मोनफैबा बोसोर गोदानाव नोंखौ थाइलेण्डआव लानानै थांगोन दार्जिलिंआव लानानै थांगोन सिक्किमाव लानानै थांगोन नोङो बिल्डिं सिङाव एसियाव उन्दुनानै थानांगोन बेखौथ' सिन्था खालामनाय जों मा जोंनिया नोंखौ मोनब्ला माइरं सेरसेखौबाबो 10 दिन जागोन नोंखौल' नांगौ बेलेगखौ नाङा नङा होमबा दा बे बुस्थुखौ गारनांगोन मिथिबाय आरो ओंखायनो सिख्लाफ्रा बुंनांगौ बैसोरखौ नोंसिनावथ' दंखायो र' 50 जरासोआ मिथिखागौ आं बुंनांगोन नोंसोरो आंखौ लांनोबा नोङो प्रफेसार जानांगोनहाय नब ओरैजाय आंखौ लांनोबा नोङो एडभकेट जानांगोनहाय नोंगौ नाङा नङाबा आं थांनाय नङा मा साख्रि मोनस्लाबि फरायस्लाबियावनो माला लांफैगोन नोंहालाय आमोखायाबो फन हरबाय थायो दे इदिनो थांगोन आं बारा बेबो पास जास्लाबासै जेबो जास्लाबासै फैदोलै फैदो लाना थांबाय मा जानो बेजों नङा होमबा आरो मा बुंबावो सिख्लाफ्रा नोंहा बाइक लाला नोंहा बाइक लाला मालाय सोदोमस्रियामबा गोसथोनायजों ओरैनो गेलेहैबाय थायो बाइकआव गाखोना बाइक लादोहाय थांबाय दा बाइक नांगौ बाइक थानाया गोसथोना सेंग्राफोर नोंसिनि बाइक बियो खार'ना बेबायदिनो आरोखि दा गोसथोनाया बाइकआव गाखोनो लुबैबाय थायोबा गारनोसै होनबाय थायोबा न'आव थांनानै ओंखायनो मा बुंहैबाय बिसोरो बाइक नांगौ मा होनदों बिमाया मा होनदों माहाजोन जाहोन बाइक नांगौ मा बुङो खोनास्लाबा थारमाने बाइक नांगौ बाइक नांगौ बिमाया लासै नेसिगोन आरो माबाखौ बिफाखौ नै बिरखांनो बाइक नांगौनो मानो बाइक मोनदों जाखो माजों मोनदों जाखो माजों मोनदों सुमिरा मानोबा फिसालानो बायना होबाय होदो आरो गंसे हा बन्द होनानै बायनानै होबाय हा बन्द होनानै बायनानै होबाय दानिया बाइकआ 2.5 लाखनि जाहैबाय 8,000नि मबाइला बहा जानो ओंखायनो मबाइलाबो दाम गोसानि नांगौ जायो हायोब्ला आइफन बेखौबो बिलाइबाय हा बन्द होनानै बाइक बायनानै एसे आग्लायनाय दं 30,000 बेखौबो ब्लड लाना थांलायबाय मबाइलबो दामिकनि बाइकबो दामिकनि दानिया मा अरिजिनेल गोसथोलायनायखौ गारनानै एसे साबसिनासो गोसथोबावबाय बेखौ गोसथोनायनिफ्राय एसे साबसिनानो गोसथोबाय नालाय बेखौ जालदा गारनाय साबसिनखौ लानायावबाय बाइक आरो मबाइलनि पावार मिथिबाय लानानै गिदिंबाय थाबाय फरायनाया मा बेजों सोमोन्दोआनो गैला बबेयाव फुजा जादों बरबरियाव फुजाया सानबैसो एबार बाथौफुरिनिया सानबैसो एबार जै दिन जादों ओइ दिनबो थाङो सानफ्रामबो 2:30 बाजिसिम थांनाङा नंगौना बेदिनो थांनानै गिदिंनानै मा सानफ्रामबो न'आव लायबाय थालायनांगौ हिनजावखौलाय रांखान्थिनि पारमानेन्ट सिन्थाया बारायलांलायबाय ओंखायनो मा ब्लड लानानै थांबाय आरो सानसेखालि तारमाने सानसेखालि ब्लड लानानै थांबाय दाना हिनजावखौथ' माने सिथ्लायाव लांग्रोनो हाया जाहैबाय नोंसोरसो मिन्थिगोन लामायाव दोनबोयो एसे औवा सिङाव दोनबोनानै गावहा आइलै आइ हिनजाव मा
दासो आरो बबेनिफ्राय फैखो मा लाबोबायलै मा लाबोनो लाबोबायलै मा लाबोनो लाबोबाय आरोलै मा लाबोनो नों मा लाबोनो लाबोबायलै मा लाबोनो मा लाबोनो मा लाबोनो हिनजाव लाबोबायलै मा आयु ओंखाम लाबोबाय हिनजावालाय बहा दङ लाबोदों बिमाया साथि लानानै नायबाय ओरैजाय बबाव दं बबाव फाग्ला आयु माथो गोरलैथार बहाबा लाबोखो सथखौ 10 बोसोरल' जादों लाना फैबाय बिफा बाव दं बिफा बहा दङ मा जादों नै लाबोबाय नोंसोरलाय लाबोबाय मा लाबोदों हिनजाव लाबोबाय मा खुगाया ब्ला हिनजाव लानानै फैबाय मा खालामगोन दा बाइक बायना होदोंमोन मबाइल बायना होदोंमोन फिसालाया मोजां फरायसिगोन दे एबार गोसो होना फरायसिगोन दे एबार हनै हिनजावसो लानानै फैबाय हिनजाव लाबोबाय बैसोआ जायाखै एबसुफोरखौ नागिरलायबाय नङाबा सिरि सिरि बैसोखौ दोनखोमानानै हाबा जाबाय 6 मास जास्लाबैयावनो गारलायलायबाय फिसाइ थाखानायखौनो गोसोथोग्राबो दंलै आजिखालि बिराद ओंखायनो गारलायलायना आरो कलेजाव थांबावलायबाय वाइसो आरो गावनि क्लासमेटआनो बै गोदो ज' फरायजाबनायानो फिसाइ गारनायखौनो आरो गोसोथोलायबाय ओंखायनो फिसाइ गारनोबो गिला नोंगोना समयसाफ्रा बिदिनो बाहायबोबाय दङ गोदो मामोन सोरजोंबा गोसोथोलायदों दंफां सिङाव रायलायदोंमोननो होननाय लोगो लोगो बेजों जुदि हाबा जायाब्ला बे हाबाखौनो जानो मोनामोन बे हिनजावा मिथिबाय दानिया मा फिसाइ गारलायनायनो गथ' सासे दंखायोनो होनबाबो सेंग्रा थेख्लाख्ला कलेजाव फरायनायानो हाबा खालामबावो ओंखायनो हिनजावफ्राबो दानिया गिला आरोखि नंगौना दा जियानो जा आं बुंनो नागिरनाया नैबेसो जुदि गाबोन नोंसोरनि साननाय हनायफ्रा बेबायदि जायोब्ला नों मा मावनानै जागोन आं जे दहाय बुंबाय बेवहाय थानाय बांसिन फरायसाफोरनि बिमा बिफायानो आबाद मावनानै जाग्रा खामला मावनानै जाग्रा नंगौना नङा दा नोङो दा नों हिनजावखौ लानानै थांबाय हाबा खालामहैबाय नों मा मावनानै जागोन दानिया मा मावनानै जागोन नोङो दानिया नोंनियाबो मा आल्टिमेटलि नोंनि नोमफाया मा मावनानै जादों बेखौनो जानांगोन नोंनि नोमफायाव हा बिगाथाम दंमोन नोंबो बेखौनो मावनांसिगोन नोंनि नोमफाया ट्रेक्टराव हा रोगायोमोन नोंबो बेखौनो खालामनांसिगोन नङाबा बेंगालराव गुजरातआव कम्पानियाव खामानि मावहैनांसिगोन नङा होमबा दा जोंनो बबे मोनसेखौ नांगौ देनाय ना नोङो सासे गेदेर मानसि जानानै सासे प्रफेसार जानानै सासे एडभकेट जानानै सासे बिडिअ जानानै सासे एसडिसि जानानै गेदेर साख्रि लानानै न' बां सोरजिनो गारि मटर सोरजिनो ना बेफोर गासैखौबो दोननानै हाबा जानानै खामला मावनानै जानो नङा होमबा दा जों बयबो लुबैयो नोंसोर बेवहाय थानाय साफ्रोमबो लुबैयो आरो बे लुबैनायखौ मोनफुंनायनि थाखाय जेबो जादु मन्त्र गैया जेबो गोरा खामानि नङा आं दहाय बुंबाय थानायानोल' नों मा जानो थांखिखौ दिनैनो ला आरो बे थांखिखौ मोननांगौनि थाखाय